खुलुमबाय गिबियाव गोजोन बड'लेण्ड इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। गोजोन बड'लेण्ड इउट्युब चेनेलखौ नोंथांमोनहा साबस्क्राइब खालाम अननानै गुरै खावलायनाय थाबाय। गिबियाव दङ जापानाव बैसो जानाय सुबुंनि संख्याया बांनायाव समस्या जादों, जायनि थाखाय 50,000 भारतीय कर्मचारिनो साख्रि होनो नागिरदों जापानाव। दा माने जापानाव ओरैबायदि बैसो जानाय सुबुंफ्रा बांबाय, दा बिथांमोनाथ' रिटायार जाजोब्बाय। दा गोदानै माने जोनोम जानाय साख्रि मावनो हानाय मानसिफोरनि संख्या खम जाबाय, जायनि थाखाय दा भारतीयफोरखौसो 50,000 जन साख्रि होनो नागिरदों। आसामनिखौबो बेबायदिनो दा आसामाबो मोनसे सुक्तियाव दङ जे जापानाव साख्रि मोनगोन होननानै, जायनि थाखाय हिमन्त बिश्व शर्माया माबा ट्रेनिंनि खोथा बुंगुलायदों। बेनिफ्राय इउपिपिएलआ फैगौ 2022 विधानसभा इलेक्शनाव बिटिआरनि 15 समस्तियावबो माने केन्डिडेट होजोबगोन आरो बिटिआरनि बाहेरायावबो जेराव इउपिपिएलनि सक्तिया मोजां बे समस्तिफोरावबो केन्डिडेट होगोन आरो बिथांमोना दा सानदों गावसोरनि इउपिपिएल दोलोखौ गोख्रोङै मजबुत खालामनो। बिथांमोनहा बे खोथाखौ बिटिसि इलेक्शननि बोसोरनैसो आगोलनो साननो रोंनायमोनबा निस्सय बिसोरनि रिजाल्टआ साबसिन जागौमोन, मानोना बिजेपिया बिसोरखौ बिटिसि इलेक्शनाव खिन्थु बिराद आन्दायहोदों। माने बिसोरो बेबायदि हयथ' प्रस्तुतियानो गैयामोन जे फटखरि बिसोरो गावसोर जे माने हारसिङै गेलेनांगोन इउपिपिएलआ बधाय बेबायदि बिसोर सानाखै बा प्रस्तुतिखौनो बिसोर गैयामोन। दा बिजेपियाथ' फटखरि फोसावना होबायना, बेवहायनो बिसोरो बधाय बिसोरनि माने एमसिएलए देरहानाया बहुद खम जादों। आंनि बे साननायसो। दा बिसोरो जे मजबुत खालामनो नागिरदों गावसोरनि दलीय स्थितिखौ फैगौ विधानसभा इलेक्शननि आगोल, बे बिराद मोजां खबर। मानोना राजखान्थि दोलोखौ दाबाय जेला राजखान्थि दोलोआथ' हारसिङै जाया, बेवहाय गोबां मावथिफोर थायो, गोबां ब्लक लेभेल, बुथ लेभेल, प्राइमारि लेभेल, वार्कार्स, भटार्स। दा बिसोरनि आस्थाखौ नों माबानानै लाखिनांगौब्ला नंगौ मजबुत जानांगोन दोलोआ। आरो मजबुत खालामनोबा खालि प्रेस मिट लेंनानै खालि जुदि जों ओरै खालाम सान्दों बुङोबाबो जानाय नङा। बे जिनिसा प्रेक्टिकेल जानांगोन, बेनो। दा बेखौनो इउपिपिएलआ नाजादों, जोबोद मोजां खबर। मानोना राजनिति दोलोखौ दाबाय जेला बेवहाय थानाय गासैबो सुबुंफोरा बेवहाय मोनसे बिसासा थानांगोन जे जोङो बे दोलोजों माबा मोनसे इयुनाव बे दोलोआ मोनसे रायजो राजानि खामानि मावलांगोन, बिसोरनाव बेबादि सक्तिया दङ, बेखौ फोथायहोनो हानांगोन। बेनिफ्राय 16 बोसोरनि उनाव बिराद गोबाव जाबाय अल इन्डिया सेन्सासआ जाफिनसिगोन। दा बे 2026 एप्रिलनिफ्राय फेब्रुवारि माससिम, थारमाने बियो 2027 जागोन। बे सेन्सासआ 2022 एप्रिलनिफ्राय आरम्भ जानानै 2027 बेयो जोबहैगोन। आसाम सरकाराबो 8 पे कमिसन होगोन, बेनि थाखाय बिथांमोनहाबो आय'ग गठन खालामसिगोन थाबैनो, जाहाथे सेन्ट्रेल सरकारजों समान बिथांमोनहाबो होनो हायो आसामनि सरकारि साख्रिजिबि आरो पेन्सनारफोरनो। मोजां खबर बियो। गाजायाव बिमान आक्रमणआव 104 जन रुंसारि जाबाय। इजराइलआ बिमान आक्रमण खालामदों। माने गाजायाव जे दा बिदि जागासिनो दं, माने इजराइलजों हामासजोंनि जे सान्थि सुक्ति, बे जिनिसा माने भंग जाफिनबाय थागासिनो दङ। बे सुक्तियाव उलंघा जाफिनबाय थागासिनो दं। बे साननो गोनां बाथ्रा, जायनि थाखाय निरिह सुबुंफोरा दा रुंसारि जानांगासिनो दङ। बेयो जोबोद साननो गोनां बाथ्रा। रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।